हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय फांसन जागासिनो ओमफ्राय आं दा बेयावनो मोसानो थाखाय ओंखारबाय। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोर माने फांसन जानाय जायगाया जोंहानि न' खाथियावनोमोन नालाय बिदिनो साउन्ड फैबाय थादोंमोन। आं रायज्लायबाबो माने आंनि रावखौनो खोनाखानाय नङामोन। ओंखायनो आं दा माने भइस होनानै होबाय आरो। ओमफ्राय मेथाइ ओरैबो दामबाय दंमोन। ओंखायनो आङो माने आं भइस होनानै होबाय आरोना लोगोफोर। नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम। ओमफ्राय दा गामिनि गोजा ओरैनो मिटिं जागासिनो आरो। ओमफ्राय दा हराव फैगोन सुदेमसना रामसियारि आरो सिंगार सानै अनसुमा बसुमतारी ओमफ्राय कामेस्वर बर'। आं नोंथांमोननो एसे क्लिप देखायलांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था आरो अन्नानै साबस्क्राइब शेयार लाइक खालामनानै हो लोगोफोर। बिमा लाबथि रामसियारि बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ होनो आरो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो गुरै खावलायबाय। बिनि उनाव दङ जोंहा जोंनि खाथलपारा आलायारन आइजो आफादनि गाहाय नेहाथारि आरो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय। आखाइ खबनानै हो रायजोफोर। बिनि उनाव दङ जोंहा खाथलपारा गामिनिनो हालमाजि मुस्रि बिस्तिराम दैमारिखौबो गावनि सिनायथिखौ होनो आं गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान होनो आं खावलायबाय। आखाइ खबनानै हो रायजोफोर। बिनि उनाव दङ जोंहा समाज सिबियारि खाथलपारा गामिनिनो मुस्रि सफाराम बसुमतारिखौबो गावनि सिनायथिखौ होनो आरो गांसे आर'नाइजों मान होनो आङो गुरै खावलायबाय। बिनि उनाव दङ जों बिथराइ लाइब्रेरिनिबो बारग' आफादगिरि लोगोसे सरुपेटा हसिनापुर बिजनि मौजा फरायसा आफादनिबो बारग' आफादगिरि। बिथाङा दा गोबां समाजारि खामानिजों जोंनि बर' हारिनि गेजेराव हाथरखि महरै जानानै दं। बिथांखौबो गावनि सिनायथिजों होनो खावलायबाय आरो मानबो होबाय। दा जोंहा बारे आखाइ हमनानै रायजोफोर। आरो बिथांजोंनो लोगोआव फैफानाय दीपामनि आरो सनिया बिनानावमोनखौबो जोंनि जौसाङाव हांख्रायबाय। दायो दीपामनि बिनानावनो गांसे आर'नाइजों मान बावगोन आफादनिफ्राय। बयबो आखाइ खबनानै हो रायजो राजा नोंथांमोन। आरो सनिया बसुमतारिखौबो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावगोन जोंनि बिथराइ लाइब्रेरिनि नेहाथारि मुस्रि राजेश बसुमतारि फंबाया। आखाइ खबना हो रायजोफोर। आखाइ खबनानै हो रायजोफोर। गोबारै खेबसे आखाइ खबनानै हो। गोसा माथो सावनानै फैथाराखै। साउन्ड अलप बारायदोसै दा। हेल' सिनायनि सुदेमसना बिनानावा नोंथांनि सोमोन्दै एसे जों मिथिनो लुबैदों। गासै रायजो राजायाबो मिथिनो लुबैदों नोंथांनि एड्रेस, नोंथांनि फरायनाय,
माबेयाव गासैखौबो नोंथांनि हारिमु बिथिं उन्दैनिफ्राय दासिम बेखौ सुंद'यै फोरमायना होबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन। गिबियावनो गोजोननाय बावहरबाय आदैनिसिम खाथलपारा हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम एसे गदायैब्लाबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो बानजाय आफादनिसिम रोजा रोजा साबायखर आंखौ बेहाय लेंहरनानै नोंथांमोनजों दसेब्लाबो रंजाफानो खाबुखौ होनायनि थाखाय। दा आं जोनोम जानाय जायगानि मुङानो जाबाय बरिमुगाव जन्म जादों आं बाक्सानि मसलपुर खाथियावनो। ओमफ्राय आंना दा फरायनायाहाय डिग्री 4th सेमेस्टार इंलिश अनार्स बरमा कलेजावनो फरायो। ओमफ्राय आं होननो थांबाथाय 2012 निफ्राय आङो बिदि फिल्म लाइनाव एसे आगान होदोंमोन उन्दै समनिफ्रायनो। ओमफ्राय एसे साइड रल खालामदोंमोन थेवबाबो आबुं सावथुन जेबो दासिमबो खालामनाय जायाखै। नोंथांमोनाथ' आंखौ मिउजिक भिडिअसआवसो नुदों जानो हागौ। ओमफ्राय आं स्टार्टिं खालामदों मिउजिक भिडिअसखौ 2021 निफ्राय आरो दा आङो नोंथांमोननि जायगायाव फैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो जे नोंथांमोना आंजों गासैबो रंजाफागोन। गोजोन्थों। साबायखर थाबाय बिनानाव सुदेम सनाराम सियारिनिसिम। बिथाङा गावनि हेलो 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 आंखौ नै बिथांनो कामेश्वर बर' गासैबो थिगैनो दं रायजोफोर थिगैनो दं सिरिथार माथो दुरबल जाबायलै सिरि जाहाब नैबे खुंगा 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय काथलपारा बिथराइ लाइब्रेरिनि बानजायनायाव जा बैसागुनि दिनैनि हारिमु मोनाबिलि बेवहाय नुजाथिफैनाय नैबे काथलपारा गामिजों लोगोसेनो ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोननो एसे गोबावैब्लाबो गोदान बोसोर बैसागुनि आंनिख्रुइ देरसिनफोरनो आं खुलुमनाय जासिहरदों आरो लोगोसे उन्दै उन्दैफोरनो आंनि अननाय मोजां मोननाय जासिहरदों। आसा खालामो गसाइया जोंनि साननाय हनाय देहा मोदोम सावस्रि मोजां लाखिथों आरो जोंनि साननाय हनायखौ थोंजों लामाजों गसाइया जोंनो लामा दिन्थिनाय होथों आसा खालामदों। थेंक इउ। दा रंजानोसै रायजोफोर सेंग्राफोरा बोरो सिख्लाफोरा बोरो दंजोबो ना दे सुजुनाय देंखोनि दोंसे बैसागु लानानै लिरनाय बेजों जागायनो लादों। फागुना बारलांबाय बैसागु सफैबाय बिफां लाइफाङावबो बायदि रोखोमनि बिलाइ खिलिबाय जासि हरबायनो लोगोसे आर'नाइ आर'नाइ आर'नाइ
बरिया दासो जासिगोन नै गरम गरमा लासै लासैनो जाबोगोन थेंक इउ दा बिथां फंबायखौ जोङो मान बावनो नागिरदों जोंनिनो बिथराइ लाइब्रेरिनि सोद्रोमा बुंसार मोसाहारिया गांसे आर'नाइजों फंबायखौ मान बावनो नागिरदों आरो लोगोसे सोमखोर बसुमतारी बिथाङाबो बारसे बिबारजों मान बावनो नंगौ सोरांजासे फंबाय सोरांजासे मोसानांगोन सासेबो नुवाखै आंजों लाना खारजानो गिनानै फैखायाखै बायदि मोनदां लामा दे सेंग्राफोर मोसानांगौ दे एसे स्पिडाव दे एसे बाल'नांगौथ' आं बोखारखाबाय आंबो बाल'गोन एसे स्पिड ड्राइभार रायजोफोर दे जागोन